फंबाया इन्ट्रडिउसना जाबाय साननानै होबाय दिनैनि दिना एक्सुवेलि केरल सार्भिस दै बेंगलर बड' चार्चआवहाय आदा जलेश्वरनि न'खरावहाय फार्स्ट टाइम जादों दा बेनिफ्राय जायै जायै फैगोन 25 डिसेम्बरसिम क्रिसमाससिम बे केरला बेंगलराव गिदिंनाय जागोन मोनफ्रोमबो न'खरावहाय दा नोंथांमोना बेयावहाय जेसेबांनाखि बेंगलर बड' चार्चआवहाय बाहागो लाग्रा बिसोर साफ्रोमबो बिलिभार्सफोरखौहाय नोंथांमोना नुनो मोनगोन आं भिडिअनि गेजेरजोंहाय नोंथांमोननो दिन्थिलांनोसै सोरबा जुदि बिदा फंबाय बिब' बिनानाव बियादैफोर दङब्ला नोंथांमोना आंनि भिडिअनि पि थांखि ब्लग चेनेलनि गेजेरजोंहाय नायनानै लानो हागोन अब्ला जों भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै गाइस जायफ्रा ग्रुपआव गैया बिसोरो ग्रुपनि मानसिफ्रा जाहाथे खोथा लायो बयबो टाइमाव नुजाहैनो आरो सानडेआव जोङो थाइजौबारि ग्रुपआव जागोन सानावनो जागोन गेटा गखांनायनि उनावहाय थाइजौबारियाव 11ता 12ता जोंहाय थाइजौबारियाव ओरैहाय जिबिसान गिदिर ओरैहाय गाजोल जाब्र' प्रबिनमोननि ग्रुप सेंग्राफोरनि ओमफ्राय आरो
Thank you. Merry Christmas all advance. प्रभु यीशु मसीह का नाम से खुशी मनाते हैं और दूसरा हमारे जीवन में कोई ऐसा खुशी नहीं है जो कोई हमें ऐसा खुशी दे सकता है। केवल यीशु मसीह ही हमें खुशी दे सकता है। केवल यीशु मसीह जो हमारे उद्धार करता है वही हमको खुशी दे सकता है। अगर हम उनसे दिल से उसको विश्वास करें और दिल से हम उससे अपने जीवन में उससे जब हम लेते हैं तो हमारे जीवन में जरूर खुशी आती है। बाइबल यही सिखाती है कि यीशु मसीह का जन्म जो हुआ है बहुत ही इम्पोर्टेंट और सिग्निफिकेंस है। वो ऐसा नहीं है कि कोई पर्पस लेके जन्म नहीं हुआ, ऐसा नहीं है। एक उद्देश्य है, एक पर्पस है जिस वजह से वो जन्म हुआ है और वो इसलिए जन्म हुआ कि ताकि हमारे जितने भी पाप है सब पाप को वो ले सके और वो हमारे पाप को हो सके। और हम जितने भी इस दुनिया में अभी हैं हम सब लोग पापी है, ऐसा कोई नहीं है कि धार्मिक है। और इसलिए यीशु मसीह को आना पड़ा ताकि वो हमारे पाप को लेकर वो धोए और हमें मुक्ति दे और हमें नया जीवन दे। और उसी के कारण यीशु मसीह इस दुनिया में वो आए और वो सबसे प्रेम करने लगा। वो ऐसा नहीं है कि जो धार्मिक है सिर्फ उससे प्रेम करने लगा, ऐसा नहीं है। वो सबसे प्रेम करने लगा जो धार्मिक है और धार्मिक है सभी व्यक्ति से, क्योंकि हम सभी जन जो है परमेश्वर के सृष्टि है। हम सभी लोगों को परमेश्वर ने सृष्टि किया, हमें बनाया है और उसी के रूप में बनाया गया है। और इसलिए परमेश्वर हमसे बहुत प्रेम करता है, इतना प्रेम करता है कि उसने क्या किया, एक लौता जो उसका पुत्र है उसी को हमारे लिए उसने दे दिया ताकि जो कुछ उस पर विश्वास करे वो आनंद का जीवन पाएगा। बोलता है जो विश्वास करेगा में या ऐसे जगह में जहाँ पर बाइबल कहती है कि उसके लिए जगह भी नहीं था। अभी तो हमारे पास बहुत हॉस्पिटल है, बड़ा बड़े हॉस्पिटल है, राइट। सिर्फ हमें पैसा देना है, बस हमें फैसिलिटी मिल जाता है। इंश्योरेंस किया तो और भी फैसिलिटी मिल जाते हैं, राइट। सोचो उस टाइम की बात है। प्रभु यीशु मसीह को जब इस दुनिया में जन्म हुआ तो उसके लिए ऐसा फैसिलिटी नहीं था। वही है सिग्निफिकेंस, वही है सबसे हटके है। इनमें बोलते हैं सबसे हटके है, सबसे अलग, सबसे अलग एकदम। ऐसे व्यक्ति को आज हम या ऐसे महान जो परमेश्वर है उसको हम मानते हैं और विश्वास करते हैं, क्योंकि वही हमारा उद्धार करता है, वही हमारा जीवन दाता है, वही हमारा मार्ग है, वही हमारा सत्य है। आमेन। प्रभु सबको आशीष दे। मे गॉड ब्लेस यू ऑल। थैंक यू सो मच। सिगां सिनथाराव आं आफा इसोरखौ हामबाय होनदों। बेजों लोगोसे जोंनिफ्राय बिबिसिनि गासै जोंनि लेबारफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साफ्रोमखौबो बरायनाय थाबाय बा मा होनो गोजोननाय हरबाय जोंनि न'खरनिफ्राय। आरो बेजों लोगोसे आरो जायफोर जोंनि हांख्रायनायाव नुजाफैनो हादों आलासि बिथांमोनखौबो जोंनि न'खरनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरनाय थाबाय। आरो आं हामबाय होनदों नोंथांमोना जोङो दिनै बे फार्स्ट टाइम जों दिनैनि बे माबायाव मिन्स डिसेम्बर क्रिसमास
केरेल सिंगिखौ जोंनाव लाफैनायनि थाखाय आं गासैनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ खुलुमनाय जासिहरबाय जोंनि न'खरनिफ्राय आरो आं बेखिनिखौ बुंनानै लोगोसे आं आर'ज खालामनाय अके आंनि न'खरनिफ्राय आर'ज खालामनाया बेनोदि जोंनि न'खर खामानिनि दारै आंनि बुरिया माबायाव खामानि मावनाय बेयावनो जाहाथे इसोरा हेफाजाब होयो आरो आंनि बेखौ लांलाय लाबोलाय खालामनायाव आरो लोगोसे आंनि फिसाजोआ दा क्लास 10आव फरायगासिनो दङ आरो दा प्रि बोर्ड एग्जाम जादों गाबोन लास्ट एग्जाम बेना बिनि थाखाय 1200 थादों आरो फैगौ एग्जामफ्राव जाहाथे मोजाङै उथ्रिनो हायो बिनि थाखाय आरो गारबोनाय न'खरफोरनि थाखाय आर'ज खालामो दानिया फाइनालि ओंखाम जानो रेडि जाजोब्बाय दै लाइन बांखा मानसिफ्रा नायनो लादो मोसानानै मेंबाय दा मेंनानै ओंखाम जानो मोसाना मेंजोब्बाय जानांगौ मानसिफ्रा ओंखाम जानो लाइन जाजोब्बाय नै लावै लावसे लाइन नै हाब दंदावो माखासेफ्रा जिरायनासो दंबावो आरो नै माखासेया ओंखाम नाजावबाय सोरबा सोरबा ओंखाम रानदों बेंगलर बड' चार्चनि मेन खुङा नै जेरावबो नुगोन आरो बेखौहाय जेरावबो संनाय नुगोन गाइस नायनानै ला बायसान्स गामियाव थाङोला हगारनो नाङा बेखौहाय माला पार्टिनि ओंखाम संग्रा खायो नै अदालगुरिनि ओरैनो जे सिस्टारफ्रा जाजेनबायानो माखासे गसंदों माखासे जादों माबायदि मोजां दा दे जाना हो आं दाहाय जागोन र' टाइम गैथ'वा फंबाय दे जाग्रो दे दे जाना हो गोथाव दा मा दङ अमा बर'नि ओंख्रि जाहैबाय ने दा दे दिनैनिफ्राय सुरु जाजोब्बाय दे फंबाय बेंगलर बड' चार्चनि केरला लाइन 25 डिसेम्बरसिम पिकनिकबो जाफैनांगौरा न'आव थांगोन जाहैदों नैबे साउथ इण्डियान हिर'आ फन्द्र'आवहाय ले जासाबदो दे भिडिअफोरखौ नायनानै साबसक्राइब खालामना हरब्लानो जाबाय ओरैबो जाबाय नै मोजां दा दे सोरो मालाय मा बुङो ओंखाम जाबाय दे जादो ओइ बोरैथो उनथिंसो थाहैखो लाजिबावबाय नै रेगुलार मानसियानो ने प्रबिन्दा जादोरा पाफोरसो जाबाय थादों माथो दे इन्जयलै औ जाना हो गरनेल फंबाय जाबाय दा दे जाना हो दे औ दे ओरैनावसै पाफोरल'सो जादों ओंखामालाय ओरै मोनबाय नै माखासे लाजिनाङा दै लाजिफोर लाजिनाङा लाजिला खाजि गोमायो दे मा दं अमा बेदर दाउ बेदर नै मानसिया खोन्थाग्राया लाब्रा दे सालाद आसार पापर दे जादो दे थिगसे जाना दे औ लाजिदों ना मानलाय लाजिनाङा औ हरै गोलायहैनाय दे दैया मोजाङै ला गासै उल्थासो थाजोबदों नायसाय लाजिना उल्था थाजोब्बाय सोरबाफोर सिनायला लादो नै
आंथ' बांसिनखौ सिनायाखिसै बरावबो गैया नामा ओंखाम मोनाखै Ang kalau sana. हा न'नियाव जागोन ए औ दा दे दाहाय जागोन हेल' नै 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 नायलाय रे आयं नायलाय नायलाय गैया गाबोन आइफन फैनायो नायालै बियो सार enjoy Labra. Labra nanggo. Nalake ya? ओंखाम मोनजाखै देरा लांफैदो दाजौ फैदो Alangi bazarle mansala. सोरबा सोरबा मोनाखै दे दाबो नै नाजावगासिनो दं लाइनाव दं दासिमबो लाइनानो जोबमा मा मोनदों औ स्टार्ट जाबाय मा जाला जाखौ नै ओरैबायदिखा दिनैहाय बेंगालर बड' चार्चनि फार्स्ट टाइम केरल दे दिनैहाय 1 तारिख डिसेम्बर हाबनायजों लोगोसे जोङो जानाय लोंनाया हिसाब गैखाया दिनैनिफ्राय लानानै जागायजेनबाय 25 तारिखसिम बिराद गोथावखा अमा बेदर ओमफ्राय पिकोलाबो आसार होनोलै आसार पापर आलु गाजर आरो दंबावसो नै दालि दङमोन जाबाय माखासे दा भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय लानो बुजिगोन आरो दंबावो बहुद प्रग्राम जानांगौ दंबावो दिनैनिफ्राय सुरु खालामजेनबाय आदा जलेस्वरनि न'खराव बेंगालरनि सेलकेरे होननाय जायगायावहाय दोनसै